मिरु एबसुजों खुंफुंजानाय मिरु रोंगौसा सायख' आनजाद 2025आव बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदागादनि थाखो 10नि साब्रै फरायसाफ्रा मोजां मासि आवग्रिनो हादों। बाक्सा जिल्लानि मेदागादाव थानाय बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि फरायसाफ्रा मिरु एबसुजों खुंफुंजानाय मिरु रोंगौसा सायख' आनजादाव बोसोरफ्रोमबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिनो हाबोबाय थाबोदों। बेबायदिनो देग्लायबो मिरु रोंगौसा सायख' आनजाद 2025आव बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदागादनि साब्रै फरायसाफ्रा मोजां मासि आवग्रिनो हादों। बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि फरायसा फारियै मिथिसार स्वर्गियारिया गासै 169 नम्बरनि 84.5 जौखोन्दो लानानै थबसे मासिखौ आवग्रिनो हादों। जन बर'आ 167 नम्बरनि 83.5 जौखोन्दो लानानै टप 3नि थामथि मासिखौ उथ्रिसारनो हादों। मनीषा बसुमतारिया कनसुलेशननि 162 नम्बरनि 81 जौखोन्दो लानानै उथ्रिनो हादों। ब्रजेन बर'आ कनसुलेशननि 160 नम्बरनि 80 जौखोन्दो लानानै उथ्रिनो हादों। बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि फरायसाफ्रा बोसोरफ्रोमबो बेफोरबायदि मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिनो हाबोबाय थानायजों लोगोसे बोहैथि बोसोर 2025 मायथाइयाव खुंफुंजानाय मिरु रोंगौसा सायख' आनजादाव साब्रै फरायसाफ्रा मोजां मासि लानानै उथ्रिसार जानो हानायखौ डिरेक्टर मर्तिलाल स्वर्गियारिया गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। लोगोसे फरायसाफोरनि जाफुंसारनायाव फरायसा फरायसुलिजों लोगोसे फोरोंगिरि आरो बिमा बिफाफोरखौ साबायखर बावहरदों। नंगौ सार बेथार आंनि मुङा थरायना मनीषा बसुमतारी आं बाथौ आश्रम गोजौ फरायसालियाव फरायो। आंनि आफानि मुङा कुमुद बसुमतारी आरो आइनि मुङा अनुराधा बसुमतारी। आं 10 थाखोआव फरायो। आङो 162 मोननो हादों आरो पार्सेन्टआ 81%। आगोलनि समावबो पास जाबोखादोंमोन। अ सार आं क्लास 9 आव टपार 1 आव दंमोन। नोंनि एमआ मा? आंनि एमआ एबार मेट्रिकआव मोजां रिजाल्ट खालामनाय। फिउचाराव मा जानो सानो? आं सासे डक्टर जानो सानदों। नोंनि बिमा बिफाया माबायदि मदद होयो? आंनि बिमा बिफाया आंखौ फरायनायाव थुलुंगा होफैबाय थायो मोजाङै फराय होननानै। ओमफ्राय नांगौ मुवा बेसादफोरखौ बायनानै होफैयो। जे नोंनि जाफुंसारनायाव नोंसिनि फोरोंगिरिफोरनि माबायदि बिहोमा दं? जोंनि फोरोंगिरिफोरा जोंखौ जेब्लाबो थुलुंगा होबाय थायो जि सासे मोजां सुबुङा अरायबो गावनि मावनांगौ खामानिखौ मावलांबाय थायो आरो गेदेर गोलावफोरनि खोथाफोरखौ मानियो। बेनिखायनो बेनो सासे मोजां फरायसानि सिन। मा बाबाया मा मावो? जोंहा आफाया सासे फोरोंगिरि आरो आइयाबो सासे फोरोंगिरि। बिदा फंबाय साबेसे? जोंहा सासे आदा दङ। नों सासेल'? अ सार।